अब बेरोजगार होके जाके लाइन मारेंगे ना तो बड़ी मार मारेंगे सब। लड़की का बाप मारेगा, लड़की का भाई मारेगा, लड़की का पहिलका वाला मारेगा, सब मारेंगे सब वहां पे। और लड़की कुछ नहीं होती है, लड़की के 4 गो बॉयफ्रेंड है, चारों को पीटेंगे तो चारों में कहेगी ओ माय गॉड मत पीटो मत पीटो। अरे सबनी को पिटवाएगी वहां पे। इस सब चक्कर में मत पड़िएगा यार। सब कौन कहता है पहले प्यार को भुलाया नहीं जा सकता, बस दूसरी वाली मस्त होनी चाहिए। खुलुमबाय तो फ्रेंड्स, नोंसोरथ' मिथिखायो आंनि भिडिअखौ 18 बोसोरनि फाग्ला फाग्लिफोराल' नायजायो होननानै। आरो सोरबा गाइखेर गारि गथ'फोर दङब्ला निकल लौड़े, पहली फुर्सत में निकल। नोंसोरखौ आं गरसे गैयि बसुमतारिया बर' हिन्दी रस्टार इउटुब चेनेलाव आमाय थुकुल सिंनिफ्राय बरायहरनाय जाबाय। गरसे थेपा इन्ट्र' लागाय। तो गिबियावनो इसोरनि नाम लानानै दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। जै खेरि बाबानि जै। तो मैया हराव आङो गार्लफ्रेन्ड गैयिनि उसाव बादाव सोरजों रायज्लायनो सोरजों रायज्लाया जानानै आङो इउटुबाव माखासे मोजां भिडिअ नायनो होननानै थांदोंमोन। बेहेनसद मा नायनो थांदोंमोन, मा नुखो नोंसोर नायलाय मा नुदों आं। बेहेनसद नुबायना बे लावड़े गाबालखौ। देखो बेहेनसद गाइखेर जानाय हाथायानो बायाखै आरो सानी लिय'निसो जानो नागिरदों। बोचड़े के बेटे तेरे को मालूम है ना सानी लिय'निया मानि थाखाय मुंदांखा? बेहेनसद सानी लिय'निनि बै सिगांनि गंनै लाइटआनो नोंनि मोदोमनि अजननिख्रुइ बांसिन जागोन। मिथिबाय सुते? आरो बे फरायनाय लिरनायखौ गारनानै बेबायदि मोदोम बिलिर बिलिर मोसानायनि सम नङा लावड़े गाबाल। नहीं अरे बेलाय मा नागिरनाय जादों? ओइ बोचड़ी वाले बेटे ओसिस तेरे पास नहीं है। बे बुस्थुआ मेलेम गोनां आथिं थोंनै साननो गोरों जुनारनावसो थायो। बेहेनसद बेफोरखौ मिथिनो थाखायनो स्कुलाव थांनांगौ बेहेनसद। तो फ्रेंड्स, आं दिनै नोंसोरखौ इन्डियानिल' नङा बुहुमनि बेस्ट हिन्जाव रेपारजों मोगा मोगि खालामनो नागिरदों। आर इउ गाइस एक्साइटेड? होनबा नायदो बेहेनसद। आं नोंखौ मोजां मोनलाथ', आं नोंखौ गोसो थोलाथ', आंना गोदान बयफ्रेन्ड जाखाबायथ'। आं नोंजों बेरायला, बे बाराव आं नोंजों बेरायला, आं नोंजों फान्सनावसो बेरायदों। आंखौ दानि गोदान निउआ केटिएमजोंहाय पार्कआव लाङो, टाउनाव लाङो। नोंलाय आंखौ फान्सनावल'सो बेरायहोयो। नोंनावलाय पालसारल'सो दं, आंना केटिएम दङ। नोंनावलाय थाइसे थाइनैल'सो थायो, आंनाव हले नुबायना वर्ल्ड बेस्ट लेडी रेपारखौ? नोंलाय आंखौ फान्सनावल'सो बेरायहोयो। मा जारौ, होमबा हाग्राबारियाव बेरायहैनो लांनांगौ नामा? समझ रहे हो ना? पार्कआव लाङो, टाउनाव लाङो। अच्छा, माने पार्कआव बेरायहैनो लांनांगौ। माय बेड। लावरे गाबाल दानि सिख्लाफ्रा गासिबो बिदिनो जोबसै। बेहेनसद जायनाव फैसा बांसिन थायो बेजोंनो थांसै। नांगौबा 60 बोसोरनि बोरायानो जाया मानो, नांगौ बिसोरनो मात्र फैसाल'। मा बिजि जाबाय थायो नोंलाय? सोरजों रायलाय नोंलाय? फैसा गैया आं मैया सोना हरनायालाय। सानसेबा लावख्राजों सानसेबा गन्थंजों मा रायलायबाय थानाय जायो बिलाय? नाङाबा नाङालै रख'। बे मेन्देला आदाखौ थगायग्राया सोरखौ बायदि मोनदों? बेहेनसद बे सिख्लायानो। बे केटिएम गोनां सेंग्राजों रायलायनानै जेब्ला मेन्देला आदा फन हरो अब्ला बिजि होनना बुंबाय थायो। फैसाखौबा मेन्देला आदानिफ्राय बिहरो बेहेनसद। आरो जारौ मोनसे गोनां खोथा, बैनाव पालसार गोनां सेंग्राखौ सिगां गोसोथोदोंमोन ना, बे केटिएम गोनांनि सिगां। बेनि खाथियावल' दा थांखासै। फाग्लाया लंथं खुनानै आखायाव लाव फिथाइ लानानै फाग्ला बायदि नागिरगासिनो दं नोंखौ। नोंसोरथ' खुन्था डान्स, रबट डान्स, सिमब्रे डान्सफोरखौ नुबाय जानांगौ। बेहेनसद मालाबा कुकिं डान्स नुफेरबायना? नुवाखैबा नाय। मजा आया देख के लावड़े गाबाल। बेबायदि डान्स खालामनानै नों जनि सिनखौसो हांख्रायहरदों।
नों फादार फाकार जनि सिन्सखौथ' मोननाय नङा जनि सिन्सनि सेलाफोरखौसो मोनगोन नों हाय बे नोंनि अदाब मोननैखौ बेबायदि सोमावलाबायना लावरे बेबायदि सोमावोब्ला जों सिंगेलफोराबो माखौबा सोमावनो लुगैयो मेहेनसद बिनि बेक साइडखौथ' नायलाय आंनि मोदोमनि अजननिख्रुइसो बांसिन जागोन सिंगल थानाय सेंग्राफोरा गासैबो आंनिजोब आंनि गासैबो आंनि बाबा सिंगलफोरनि अच्छे दिन आने वाले हैं अरे यार ये क्या हो रहा है सोरबा सिंगल दं नामा होनना सोंदों सोरबा सिंगलफोरखौ लाजोबनो ओंखारदों नुबायना फान्थाव फिथाइखौ आखाइजों जांख्रिग्रा फाग्लाफोर एबारनिफ्राय फान्थाव फिथाइखौ आखाइजों जांख्रिनो गोनांथि गैला क्योंकि सिंगलफोरनि अच्छे दिन आने वाले हैं गासैबो गोदोरानो जा उन्दैयानो जा सिंगल थानायफोरा आंनि गोजा दै आंनि रावनिबो नङा आंनि गोजा खाथियाव फैलाय नों नायबाय थानायाबो आंनि आरो जारौ गासिखौबो लानो हानाय नङादां हाबाबो जुलिल' लानो हागोन जारौ प्रब्लेमा बै साबिफोरखौ थाला गुदुङा कन्ट्रल लानो हानाय नङादां प्रब्लेमा बेसो आंनाथ' साबिया लाव फिथाइजों समानखा आरो उन्दैफोरखौलाय मानो लालायनो जारौ बिसिना सलायखाथिजों समानल' नोंसोरथ' अनेक रोखोमनि गथ'फोर नुबोदों जानांगौ जेरै बेबायदि नाथाय आं नोंसोरखौ दिनै ओरैबायदि सासे गथ'जों मोगा मोगि खालामनो नागिरदों जायनोखि गुदुं नायैल' सोयो माने आसियो मा सानोब्रा फाग्लाफोर नोंसोरलाय नाय फाग्लाफोर नुदों बे गथ'खौ भेन्सर दानिफ्रायनो गुदुंखौल' नायनानै आसि थुयो पक्का देरनानै बे सेकेन्ड जनरेशन जाखागोन लाउड़े का लड़की भी सोच रही होंगे भेन्सर इतना छोटा माल कहाँ से आ गया बड़ा होता तो मजा ही आ जाता दानि जुगनि गथ'फोरा गासिबो सुथिया जोबसै चाले नाथाय जारौखौ एसेबाबो गोजोननाय मोनदों जानांगौ गिदिर मोनबा साबसिन जागौमोन आरो होमबाबो तो गाइस इउजुअली एटीएमआ माबायदि जायो जेरै बिदि नाथाय भेन्सर दानि जुगनि एटीएमखौ नाय लाउड़े गाबाल बेबायदि एटीएमखौ मोनफ्लांनांगौबा आंथ' गोजौनि मोननै नाम्बारखौल' थुबाय थागोन नांगौबा एटीएमआनो ब्लक जाया मानो भेन्सर लेकिन मजा तो आएगा बड़ा हरामी हो बेटा आरो नानि सेंग्राफोरनि सिगाङावथ' बिदि एटीएम जानो देखायखानाङा बै नोंनि नारें जुमब्राखौ थुयै थुनानै ना नारें थुलाजों समान बानायगोन समझ रहे हो ना बिमासि मायाव नांनांगौ मायाव नांखो ओरैबायदि गोसा नांदों बिगुरनि खहे जालायबाय जानांगौदां आखाइ हमलायलायबाय हनै आरो यार इन्डियानि खावसे मानसिफोरनि दिमागखौ बे टिकटकआनो जाजोब्बाय भेन्सर हाखरखौबो नुलायला भिडिअ बानायनो अच्छा हुआ साले टिकटक बैन हो गया बे सेरनि जारौखौ नाय मानसिफोरनि सिगाङाव दा मा होननानै खिन्थाबावगोन बेयो ओरैबायदि जायगायाव नांदों जा जायगाखौ पाब्लिकआव नामबो लाजाया आरे यार समबारजों आंजों टिकटक भिडिअ बानायदोंमोन समबारनि आथिं थोंसेया हाखरावनो गलांनाय आवनो नांदों माने नेमखियावनो नांनानै खहे जालायदों बिदि होननासो खिन्थानांसिगोन दा भेन्सर बिनिखायनो बुङो जारौ नजर हाथी तो दुर्घटना गति इसलिए नेक्स्ट टाइम देख के नङाबा बे खनसेयाव खहे जादों नाथाय नेक्स्ट बाराव बाथोन जागोनबो उनाव सोर सेंग्राया लागोनलै जारौ थ' दिनैनि थाखाय एसेनोसै जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक बानाय चेनेलखौ साबस्क्राइब बानायाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब बानाय आरो लोगोसे खाथिनि घन्टाखौबो बुनानै हो आरो अल नोटिफिकेशनाव सेट खालामनानै ला ताकि मैं जब भी आप लोग के लिए नई वीडियो लेके आए तो सबसे पहले आप लोग देख सके आरो आं जोबनायाव नोंसिनो मोनसे सोंनाय गालांनि
जुदि बे मेथाइआव बे हिर'इननि जायगायाव बे हिर'इना जायोमोनबा बिखा गोजौ हिमालय हाजोआनो जागौमोन ना गुबुन जागौमोन अननानै आंनो कमेन्ट बक्सआव मिथिहर थ' दिनैनि थाखाय एसेनोसै गोख्रैनो लोगो मोनफिनगोन थ' बाय बाय see you very soon thank you